मामफा रौनाव सा सा नारिगेर बेखे बेखेवमी समय आंखे जोंखे बांकारे पारानि जि पाराखे जुर जागास्र अब जुर जागानो से हाकचा नम्बर फायो फाफायो इनके सोले तंथाइबो करिखा जाथाइबो करिखा अब मानि जोंखे जेफो बाग्रांनाय फो फायो दखल खेफाइथो आवनले जुने खानायमानो थाफारि आरचे अरे फो जे बाग्राना फो फाय दखल खेफाइरि जोंबो पालानो तंनाय जे खा मानो केवल माइया जुरनोले दखल खेफाइदि के हात माने बाग्राफो तले मा फायाबो जे प्रसादनबो मा तो संपा जोंखो नायो इनके जतनो फावो बेले फाबाय के अब खास तुमा थाङो खाङे थले जाथाय बुंबा आरो ये जाथाय थाय मान थाङाबा जत बाग्राखौ लत बाग्राखौ हात मा हिने ता फाबि जासि फायो दखल खेफायखौ बियो दुगान खेजान जरा प्रचार र ताव बसे मो जागाराव क्लाइ तंनाय राव अब नों नाले ब्राव अब ब्राव न हाये जानजानि जागा दखल खे तंफायले तो बियो चाइमो आरो नो जानजान बाग्रा दखल हा मा हिने तेले फास फारि सिया जे बांकारायले आरो हे साजानि के खाकसाहा जाता बाय आता निनिसनि मुसा आइन मुखे सामुखे बाला कपेन सामुखाले जिगियान था सुमुखे बाला कपेन जि मुखे बाला दंपजे खाकसाहा तीन जरा ताव ट्रेन नय नायलाय तंनाय साधारण बो जागा सिमोदैम बो ये सिसा बनले बुक्ति चौधरी बावै मिसा हे नायलाय ग्राना जांसा फायो फायदे आरो बो ये जां बो दे हियो चौधरी बावै मो जागा हिसा म जमा ताखु बुरबुरियानि जमा तियारावनो मो जागा के बो आर दे साने गरे बो दे बोनो बो जागा खे सिगांबो अदेबराव फामो दंखना जानानै अदेबो फामो दंखना इनखे बोनि जागाव बिचारनाखे दिनै समाज ब्रुरि आंनि दिनै क्या दङ समाज होग्राराव समाज पतिराव ब्रांथिं थाहा ब्रांथियाव बे हिसाबै ब्रांखे मानासिक बाला दंफिनि ब्रांफाव हाबा बाला लास्टिं हेरि हा बनखे रि हा ब्रां इनखे आबार बन रिफिखे जांबन ट्रेकानो लानि साफिया जानदानि अंसिदारि न जां फायदे जां सिसाम ननाय ताव ताखुराव मुखुराव न ताव सुद्रुक बा लाइ तम जागा ताव जां बदे ताव नां ससि लाइ म जागा के बदे बनो बो जागानो न किन्तु जे चुं अनेकता जागानो बुरे ब्रानो चुंरिया ममानो सेब्रां बेसाबि बोले चुंसे लानाय जुरखेबो लानाय कलखेबो लानाय बो जागानो ब्रांके सामि जुर जागाराव हिसाव टोटेलि जुर जागा हिसाव के चुं बारुं बानाय बनो खासि चिमि के चुं जुर जागा हिंके जदि जुर जागा ब्रां लाथो न हियो चुं अब तालाथो हिया जुरा पाइमा हिंके लाथो किन्तु खास हिंके चुं परम्परा दं बारिया हिंगे माहि लेमसे हिंके ब्रामे कुनो चुं ओसी दारि फो क्रय जमाता भाई ब्रामे चुं हाकसाव फो प्राय 7-8 किलोमीटर चालसे आबने आसि दसे ब्रां चुं परम्परा जागा दंमोन से ब्रां चुं से जबरदस्त खेला निमो जबता ताखुरो के खना जाव हि ताखु चिनि निमुसा आइ नखे सादिन जरियां सामुखे बेंतुसफा पाराखे नतुन हाफेरे पारा पांजी के बु मलसय एसएमएस पर रिहा व्हाट्सएप के पर रिहा तीन फाबार फाया फोन केफिया फोन ले रमसौ के बेके साफि आइले सामु तोमि थांमाया हे केहाब्रो के साव अब बरुनि मुखे मुताब्रि हो जमातिया बो तु थेरे ने होग्रा इनके ट्रे के बुं साफिया आंना थांलाया इनके चिनि जा जिन दल सुंनाय दङ नुलेक पान फायला या मी हिंसु बुके त मानना लाबो जागार लेक पान बिसुये नाले जानो सुं तोमि हिंसुं लाहा चिनि पारा होग्रा तंनाय बाके सालायो कि पारा के साहा अजि होग्रा के जे फुन केने के साहा मांगे आबनि चुंबा जुने परम्परा जागा तम ए जबरदस्त देरि माय मा सुमसे नाम फायदे बुजिउ लाइनि हिं सामसे चुनाय आज के फोन थावया फोन ताके मासाफि चरण जमातेना फोन के दी हा चरण जमातेना फोन केफिया चरण जमातेना आबार चुं फोन के बे चरण जमाते साव एहे जुने तिने लोको माबाताम ब्रानि बिदिन तमि थांला याइन साव के ट्रेक के जमाते साफिया ब्राला कबि सामसे कुनो लोको निमसियो बक्रय आरे कबि सामसे के आबनि ब्रान दलमा तनमा कुरि 25 जना काफो अब दलमा के साहा जुने मोताब्रि हो so mo kharam san so mo no bi mpake dev kishor burbiani
इनके बुंखे बाले मुताब्री हो जो मकर रामसा इंचो बुनो इनके जों आम ये बारू बार नक्सा हा के तिमो सामो सुने नाम फाइतों फाइट जुलन थानाय हि सामो मा तो के ब्रां फाइफो फाइफो चुने ब्रां बुजिके मन सिया ब्रां को बफोरे करिया फैया चुं के चुंफो बे माने या तो के चुं मोदे चुं मोदे चुंफो खेनाया जातिनि चेनेल दियो नाय तंनाय रनो मार्कसे मु जातिनि आसा ब्रक बां मा के तिनि सातारि 5 तारिख 4 मास 2025 सालो रविबार सालो तिनियो जां मामा सं जां हि आंफाय सं आता सं आतै सं तंपायो आरो या तिनियो नि गन्थना के सरि 6 तारिख 4 मास 2025 सालो आरो या जां चिनि ताखुराव पेले जेबा रकम चुप चिमसावले उंसाप न फाइखना आरो पताकले ताव 2025 जराले चिनि ब्रुफो जत बाहला खिए चिनि ब्रु चिनि केहा यूट्यूब दिन उसाव मान बाव या जतन हो माक्साइ फियो बदि के संवा ना हिए तिनियो के ब्राव जागानि कावबां ये उं कावबां तंबा ये ब्राव बायसा आं कमा संलायनाय ब्रेके कावबां मी बा ब्रेके ला मी आबदि मानो सा आं जां सालायनाय इनके मामा तिनियो नां रो आसा गारि 3-4 खान फाइमो गारि नां केहा आं खुपर माइमदे तिनियो नाव जागानि कावबां बो बुरबुरियानि ताखु जमातियाराव नि गामाकु नि ताखु जमातियाराव लामी एक नाम ये नाव नक बुइदे कफिदे आंसा नंबाय संलायनायनि हिए मा सामसे मामा सा नारिगार जांनाय mà we am na boy no chung pho to sei lai pai mi hi chung chiro ji bom chup chu man pha san chi tong sa phai ma jaga a chi song chung a amu song chung a ayon song chung a chu tong sa phai ma jaga ha phai no je brown se ulta mar bamba gram khai ki ro chi ko bo kai seria borole hi se brown hin ma gun wo chu dot ta khu ba ya no ring thong we chu bono mang lai jawo ke jambo पूर्वे आछि सं तनामो आछि तुक्त्रा तनामो हापं तिता सा तिसाक चाक साम काम साम बखेबु जंग तैसा जां तैसा के हापं बफो से याको बांगमो बफनो ब्राउनिजर केनो बसुया केनो बकुया मानसे ब्राउन से फाय दखल खेफा गाबनो पाइका आबले आर खिलो लेने लेहि चिनि ब्रुफो चुंफो जतनो फाय सालायफा मले माउबि जंगबो चिखा आकेबु हापं हादुर केबु ब्रह्म फैफा मानेबा ब्रह्म लाफिस तो जांची खा के बाले न पाइ लाफिस दी ब्रह्म आरे तो नाम बाहिए राय बाइके चु विचार खे ये बहा पंथाया जांबु तिता सा जांबु तिसा चा के आजां के बु बखला तिसा प्रादे बखला तिसा सो दे जां के बाले थकचा तिसा सो दे के हाकचेम दे के बखौ ये रिमाय हा चु बो जागा नि मुं राव के मा जागा फि मा के बुक्ति तिसा फि अबसा बोजा मैला तो साया खिना के बाले तालते साबाय मैला के सिला खासें के आथु पारा मा हाकचेम दे के दिना फिना का जामफो आर के ये चु बो न ताखुबा यानो रिये चु माते छालेमी के बरो जागाले नावनि पूर्वे बेरा खुइना म काम चाम दे तो ना एने नाव दुल तैमो दे अब जिनि काम चाम चोप चि सानचियो ब्रुक सुनु थाम तंग साय चा जाबाय म अग्र पन्थनि जालालियो सरकार बाइके चुनो रराय खेतिना हा बरो मा तो सुना या 2002 चुमा बाइक लाय ले जाओ के मामा नि निसनि मुं रावसा आइ निसनि मुं के सामुं के आइ जमा चन दे आइ सामुं के पुनो फाया जाओ मुं के बाले कृष्ण जय पांजी के बाले मल सुइसे पारा के नतुन थाम फेराय जाओ के खनाखना आनबो ये तावो जदि से चिनि ताखु जमातियारावफो चंफोरि माया हि हिनावमो समुय तंखे नावले ब्राउनले मा सानाय जुनेबो चिर जीवन बो चिक्सुनु थामतों साफायमो जों सेरि माया ब्राउनले मा बेखे चोरि थाइतंपि चिनि सिमाना तो पुरे खासमा पाराउन्थ पाराक्तो रायबादुर जां बिरमो अब जांबो कोंगिया बाय आवाय मो बाय फोन चिन सिमाना पुरबे पारा वाय तो पारा वाय बुक्तै दे पाराक्तो बायखो हाजा हादु खासमा पारा बायखो छिला खासोय जांबो मत वाइबो बाइके बाले तिसाक चा के मा दे तिसा के जामो मत तोक छवा दुंगुर के ओ तिता सबसो के
bukto dei mala song khode ke jang arke chung chini chodi chung para wai purbe chup chu sa wa para to mo chup chu du sa wa chung para wai khole mo to kaksa ke jang mama samon rau ta khurop no tong nai bangkare parani ji para ke jur jaga sro abo jur jaga no the hakcha chan bro phayo enggak sulit tong thai pokri ka sa thai pokri ka abo mo ni joge je pho bag rang nei pho phaye dokhol ke phai tho amon le chune are pho je bag rang pho phai dokhol ke phai ri jobo palam no tong nai je kha mano ke bala maya jur no le dokhol ke di ge har male bag rang pho ta le ma phaya bo je prosatone bo ma tong pa jo pho nai yo enggak joto no phawo dile phabai ke abo khas tuma phawo enggak ka phanga thula sa thai ya se ba are ambo ye sa thai thek man tha ba joto baga ro loto baga ro ha ma hine ta phabi ja si haye to ko ke thai ko ye program ke ja